बीटीसी ओनसोलाव कंग्रेसखौ सिंस्रि बुफायखानानै दोनदों हाग्रामा महिलारि बिथाङा। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बीटीआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गोख्रों राजखान्थियारि अजद होदों। बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा अजद खालामदों जे हाग्रामा महिलारि बिथाङानो जे कंग्रेसखौ बीटीसीआव सिंस्रि बुफायखानानै दोनदों होननानै अजद खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया। कंग्रेसआ अन्तत बीटीसी ओनसोलाव एसे गसंनो हानोनो बहुत बोसोर नांगोन, कारण बेखौ बिथांमोननि पार्टिखौ हाग्रामा महिलारि सिं बुफायनानै गसंनो हायै खालामना दोनखाबाय। मोनसे बिग पलिटिकल आपडेट। बे समाव बीटीआर ओनसोलाव बिसायख'थिनि थाखाय साखाफारा एबा जानजि खाफ्रानायखौ नुनो मोनदों कंग्रेस राजखान्थि हान्जाखौबो। आरो बे समाव खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन जे गौरब गगैयाबो बे समाव गोख्रोङै बिसायख'थि खालामनो थाखाय बा बिसायख'थि फोसावदिंनि थाखाय ओंखारदों बीटीआर ओनसोलाव। आरो बे बाथ्राखौ लानानै गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाथ्रा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङानो सिगांनि सानाव कंग्रेसखौ सिंस्रि बुफायखानानै दोनदों, जायनि थाखाय बे समाव बीटीआर ओनसोलाव बिथांमोना गसंनोनो गोबां गोलाव सम लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। गोलाव सम लागोन कंग्रेसआ बीटीआर ओनसोलाव गोख्रों जानो थाखाय, राजखान्थियारि भाबै बिथांमोना गोख्रों जानो थाखायनो गोलाव सम लागोन। मानोना सिगांनि सानावनो हाग्रामा महिलारिया कंग्रेसखौ सिंस्रि बुफायखादों होननानै अजद खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथाङा। नोंगौ मोनसे बिग राजखान्थियारि खौरां। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बीटीआर ओनसोलाव कंग्रेसनि मोनसे गोहोम गैया एबा कंग्रेसआ गावनि राजखान्थियारि भाबै गोख्रों जानो थाखायनो गोलाव सम लागोन। आरो मोनसे समाव जे हाग्रामा महिलारियानो सिंस्रि बुफायखानानै दोनदों कंग्रेसखौ, जायनि थाखायनो बे समाव बिथांमोना गोख्रों जानोनो थाखाय, गावनि आथिङाव गसंनोनो थाखाय गोलाव सम लागोन होननानै अजद खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथाङा। कंग्रेसआ बुंनो थाङोब्ला बीटीसीआव टटेलि सिं बायनानै दं। बिथांमोना गसंदो आरो बहुत बोसोर नांगोन। बेनिखायनो गौरब गगৈ फैनायाव जों बुंनांगौ जेबो गैया। पलिटिकेल पार्टि गासैबो जिखुनु जायगायावनो थांनो हायो, रायजो राजाफोरखौ लोगोआवनो सावरायनो हायो। बेनिखायनो गौरब गगৈ बिथां फैनायखौ जों गाज्रि मोनाखै। बिथाङा गावनि पार्टिखौ अर्गानाइज खालामनो नाजादों, खालामदों, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। कारण गणतन्त्र पलिटिकेल पार्टिफोरा मोनसे देशनि सिङाव जेरावबो थांनो हायो, जेरावबो थांनायनि मोन्थाय दं। बेखौ होबथानाय बा बादा होनाय बा गाज्रि मोननायनि बाथ्रा फैया। बेनिखायनो जों बिथां फैनाय जोंहा माबा मोनसे खथि जागोन बेखौ साना। कारण कंग्रेसआ अन्तत बीटीसी ओनसोलाव एसे गसंनो हानोनो बहुत बोसोर नांगोन, कारण बेखौ बिथांमोननि पार्टिखौ हाग्रामा महिलारि सिं बुफायनानै गसंनो हायै खालामना दोनखाबाय। बेनिखायनो जों गियाखैबा गाज्रिबो मोनाखै बिथां फैनायखौ। बिथां फैदों। बेहाय उदालगुरि समस्तिनि माबा हिसाबै आं बिथांखौ बरायदोंसो। आं नोंनि समस्तियाव भिजिट होना फैदों। कारण बिथांमोना मोनसे नेसनेल पार्टिनि मानसि हिसाबै गावसोरनि पार्टिखौ फज'फिननो नाजागोन, बेयाव बुंनांगौ जेबो गैया।